हेल' गाइस, नोंथांमोना माबोरै दङ? आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, गावनि फेमिलिजों लोगोसे एबा गावनि परिबारजों लोगोसे गासिबो मोजाङै दङ। आंबो दा दसे इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै आं गोदान भिडिअ लाबोलायबाय, नोंथांमोना नायनो हागोन। बेखौथ' रावबो हौवा होनना बुंनाय नङा। बिथाङा गोबां टेलेन्ट गोनां, गोबां फाव फेशनजों लोगोसे बिथाङा रोंगौ, बिथांहा रोंगौथि दङ। जियानो जाया मानो जोंहा भिडिअखौ कन्टिनिउ खालामनांगौ।
बिथाङा सासे इउटिउबार आरो लोगोसे